खुलुमबाय आंनि Jobanivlog टिउसन थामखौ फैन खेबसेयाव बारबावबाय सबाय माजे जो फगवाननाय महर लानसनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोस नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो गोजां बोथोर हाबबाय नङा होमबा खम्बल हाननायजों नोंथांमोनखौ इन्ट्र मारनानै होबाय आरोना आङो मा उफायबाव सुनोबो हाया मानोबो हाया अबेसे गोजां बोथोर जोबनानै सुखादोंमोन दे बेस्रा बिथाङा सुना होलांदोंमोन बेनिफ्राय खनथाम नामाल' जोमजादों ओमफ्राय आं बिराद मोजां लामनानैसो सोनानै दोनखादों आरोना बैखौथ' सिगांनि ब्लग्स नायग्राफ्रा मिन्थिखासिगोन आंहा बेजों मा सोमोन्दो दं बेखौ आं दानो हानो हाथ'वा आरो बेखौ हानबाथाय आं हाखाङो सोरखौ गोसोखाङो बे थाथ'थोंसै आरोना लामनानै जोमनो हागोन बायदि मोन्दों आङो बाट एखे बुख्रा मोनामनानै दं आरोना बुस्थुआ मैला गैया मालाय मा जानो जि बुख्रा मोनामदों दा बेखौ दा गथा गथि ओरैनो जोमोबा फुरा बेहुस जाखागोन आरोना नायनोसै र' लामनानै बेसेबां बुख्राया खारो हाथाराबाथ' सुस्र'नांगोन आयौ हारसिं सुनो हानाय नङाहाय उन्दैखौ लानानै नायनोसै बिमा बुरै नाजानांगोन बिफायाथ' बुंनो दानिसो रायहरदोंमोन नालाय बेयाव सुग्रायाव लांबा मा जायो होननानै आगोलाव सोंदोंमोनबो आङो सानै जोमनायखौ 300 ना मा बिदों ना 200 बिदोंमोनथाय बावलायलांबाय आं जा बयबो सुनो फैनाय एकदम न'से जायो आरोना ओमफ्राय आं सुनो हैफेराखै सोंनाय नायदोंमोन ओरैनो ओमफ्राय दाबो नायनोसै र' बुस्थुआनो मैला गैया सुखाथारनायसोमोन जारलासो ओमफ्राय 7था जालायबाय आरोना दासो साहा पानि मानो होनबा एकदम जि जोम आरो एसे एनै जि बासिया गैया मालाय मा जानो बहन बहन सुनो लुगैयो सान्दुं दुंबाथाय मै दुंलायलायबाय आरो ओमफ्राय 7था जालायबाय आरोना ओमफ्राय दिनैनि आंनि आदारा वाव मैया लाबोनाया मैया जि मोजां मोनदे ओमफ्राय दिनै गुसु मोननायखाय एसे फुदुंनोसै आङो गान्दु मेथाइ बुङोमोन जोङो आं दाबो गान्दु मेथाइखौनो बुङो ओमफ्राय नोंथांमोनथिं मा मा मेथाइ बुङो आं मिथिला बेखौ 6था थायो आरोना 20 थाखा ओरैनोथ' नै मोनसेयाव थाइबा थाइबानो 20 थाखा जाखायो थाइबानि खम माथो दंबावो ओमफ्राय नै आरो मोननैया फ्रि होनाय जादों आरोना एसे गुदुं खालामनो ब्रेडफोरखौ जेरै गुदुं खालामो गाइखेराथ' नै साहा फुदुंसै थारमाने दिनैसो सुरज देबथाया ओंखारदों जोंना आयै सना नै ओंखायनो मैयानि बासिया जिफोरा लामबाय आरो मा होननानै बुंनो बासिया जि गैया होनबाबो एकदम सान्दुं दुंबाथाय मा दं मा गैया एकदम एलु एला सुजोबनो लुगैयो आरोना माने दा गोजां बोथोर हाबहांनायनि ड्रेसफोरखौबो एसे एनै सुबाय आङो फिसालाया दा लंपेन्ट गाननांसिगोन ना टिउसन थांनाय मा थांनायफोरखौ स्रांनानै नो टेनसन मालाबानो सातथा आरोना उदैया उखैबाय बिमा बुरैया फटाफट साहा पानि लोंनानै लागासै सुनाफोर गान्दु मेथाइजों जों जानाय लोंनायनि अबस्थायानो एकदम गेम जिरायलायनानै आरोना हरलिक्स बिसना बोखानो बे बोखा ओमफ्राय जादो आंसो होदों थेंक इउ माव मानाबो दंखायोना जादो दिनैबा जासिलायदों ओमफ्राय आं लाइभ प्रुफ दिनै आंनि साराय सबाय बिमा जेव टाइपनि सारायखौबो आङो गोदान स्पेयारखौ लानानै मानजिगोन आरोना जोंगोन बियो नोंथांमोननि नोजोरावनो मा महर लागोन आं देखायगोन आरोना एसे मानजिना लागोनसै आं बोलो होनानैहाय खिनो ओंखारनायाव फुफ्रांनांगौबा खियानो गलायगौमोन आरोना ओरैबादि नारसो मानजिनानै बे खिनिसिम लाबोनो हाबाय आङो बेनिफ्राय आरो नों हाजार बोलो हो हाला आरोना ओरैबादि सारायनि खालारानो बेबायदिखा बेखौ शेयार खालामनाया जाहैबाय आं बै सारायावनो संबाय थानाय देखायोना ओमफ्राय आं बिराद लाजिनो ओंखारो आरोना साराय गोसोम थाव सेन लागाबाथाय ओमफ्राय सोरखौबा बुंसि मोननानै हारसिंनो सायादार लाखाबाय आरो आं बे साराया बेबादिनो होननानैहाय माया ओजों साराय फुख'दों फिसाजोआ ओरै आयै माव नों सामब्रामखौ मा खालामखोमा दानबायसो नोङो गैलाहाय भगबान इयाव दाननाङा दे मा दे आदारा ओमफ्राय मैया लाबोनाया बेखौनो लागावनानै लानोसै सुनाफोर दालि संना सानदोंमोनहाय आं दिनैहाय फिसालाया बेजों जाखायो नालाय माला फिसाजोआथ' जाया संना सानदोंमोन लामा लबार खानाया लावाखै नोंना खानाया लावाखै मा लावाखै आखायाव सोनाङा दे खानायाव खानो गोलाव जानांगौ खानाया दे खाजाया ओंखाम बुरजा जाबासो लावो खानाया दे ओमफ्राय बे मुदुफुल सैसेया गारजा सिगोनहाय दाख्लै बोरमाजों जाखांनानै जाफिननोनो रोङाखिसै आङो नांला दे
ओमफ्राय आंनि मैगं दोनग्राया मैगं खम सामान जादा होननायसो आरोना हनै फुरा रेडि आरोना फान्थाव थाइसे थानायखौबो होदेरबाय नै आलुबो होबाय ओमफ्राय नायदो आहा बुद ब्रह्मआ रेडि जानानै दंखायो आरोना बेखौ बेयावबो एसे होगोन बेयावबो एसे होगोन होननाय जादों आरोना ओमफ्राय रेडि साराय बोराय फुख'नाया आंना ओमफ्राय दहाय गान्दो बाथाय फुदुंनायखौबो सुलायलाया आरोना बेयावनो फाजाखौ होखावनोसै एवला एवलि बेनो मिरामिस ओमफ्राय गाइखेराथ' दंखायो नालाय फिसाजोखौ गाइखेरजों थगायनोसै आङो दालि संला ओमफ्राय नै आरोना आं सारायखौ खनसे लाबावबाय गाज्रि मोननांला दुंनाय मोनबानो आरो माबा गोसोम दागो ओंखारसिनबावो आरोना एकदम आंजोंनो एखेथार आरोना थिग बेबादिनो बोरैबा अबेबा थासोमबायानो एसे मानसिया फुस्लां जादोंबा ओरैबादि जेव जेवसिन नुयोना सबाय बिमाखौ ओरैनो गोसोमावनो जाबादि नुखायो ओमफ्राय एकदम फुस्लांहां जादोंबाथाय गैखाला आरोना हानाय माने खालिया जानानै थानो हाबासो आङो माने सबाय बिमाया एसे कभार जागोन आरोना रियेल खोथादे सनाफोर जागायबाय आरोना ओमफ्राय खोस्लिया दै गंसेयानो बेजोंबो बेखौनो एरगोन बेजोंबो बेखौनो एरगोन थ'नानैथ' थाव सेरहांदोंल' फिसाजोआ खिलायबाय आरोना थ' सुइनस थ'दो माथ' मोननैबो फ्रोम जाजोब्बाय नालाय ओंखायनो नै बेयावबो एसे बेयावबो एसे आरो एसेबाव आरो एसेबाव बेदर फिसा गैयाबाबो बिदिखौनो मजा लानानै संनांगौ आरोना होमबानो गोथाव मोनो जानायफोरावल' मजा लानानै जानांगौ ओमफ्राय जाबाय दे बारा हरला नै बेखौ गोथां सावथुबलाबाय थानोसै मा जालायखो फिसाजो भगबान मा होनदों सार्स होनो मानो नांगौ बेखौलाय एम्बु नागिरनो बबे खनायाव दोननायखौ मोनो सार्स होनसै बेखौ दे सार्स होनांगौ बेखौबो मिन्थिबावगौसो इनियाव थांनो नागिरदों आं होनसै होदो मा होदो हे प्रभु हरि नाम कृष्ण ओमफ्राय ओरै सासेया कुस्टर कासार खालामदों जानो हागौ ना इलाय मालानि आखिनाय बियो दहायनि ना दानि नोंनि खायदा बोरायखौ फरायनो थिनबा दे मिथिबाय लिर हां जादोंबा लिरदो बैखौ आं न'थ' सिबस्रांथारनोसै माम्बार मोनबायानो होनजासै आंनिया ओमफ्राय नैबे साइडआव जायगा खालामनानै मोननैबो फाजाखासो नालाय बैयाव हरसै आङो दोनसैलाय साइडआव जाबाय माने इथिं ओंखाम जानोसै आरोना सारायखौ फुख' खालामना दोनबावनोसै आरोबाव नायदो बिमा बुरैनि बुद्धि जायो बेनो थफासे गोलैबाय जागोन आं बेखौ गारखाबावासो एसे थाथ'थोंसै बेहा येस ग्रोब मावनो मोनबालाय एसे खामानि थाबनो जाफुङो ओमफ्राय इनि सासे सुबुङा आयै नाङा मा नाङा सना ओमफ्राय सिदि एबाकास क्लासावसो जोङो फैबाय आरोना फिसा सानैखौ ओंखाम जाहोबोनानै आङो टाइमा एसे लेटसो जालायलायबायमोन ओमफ्राय दिनै पेरेन्टसफोरखौबो एसे दसे थाथ'नो थिनदों आरो माने जोंनि सिगाङावनो फिसाफोरनि टेस्ट लागोन आरोना जेनेबा एन्ट्रि खालामजेननायाव नोंनि फिसाया बेसेबां इमप्रुभमोन आरो क्लास खालामनायनि उनाव बेसेबां इमप्रुभ जाखो बेखौ माने जोंनोबो लाइभ प्रुफ देखायगोन आरोना गस्ला गोदान मोनदों बेग गोदान मोनदों फिसाफ्रा दिनै एबाकास मोनदों नायस्रांबाय ओमफ्राय दहाय आथुर बिथुर जोंहा एसे लेट जाबोबायना फिसाद्राय जागोन सोलायफिनसै आं र' जानाय नङा बियो जा मानसिया गुलु मुलु जाबोनो हमदों होलांफिनसै आं मोनफैबाय आरोना एबाकास क्लासनिफ्राय खनसे नेबोखाबाय माने आंहा मोलोंलों जाबोलायबाय ओंखाम जानानै थाङिया आरोना 2टा जालायनोसै थारमाने मा जादों ओरैनो 1:45 गगोन होनखानाय सासे आदायाबो बायद' 1टायावनो गगोन होननानै खिथागारबाय दाना 1टायावनो गगोन होननानै नेलायबाय 1टायाव गयो 1टायाव आरो गगारगारासै 1:45आवसो गबाय नेयैनो सेला ओमफ्राय आंहा दोननानैल' फैफिननो लागामोन नालाय दोननानै फैफिननो होननानै प्रग्राम खालामनानै थांनाया ओमफ्राय मोलों जाबोलायबाय सिबाय दांखोखो मानसियानो फटाफट थुननोसै आं एबाकास मोनबोबाय नामा मोजां प्रेक्टिस खालामनांसिगोन आरो माथो सहायनो हाला आंनाबो उदैया बे फुंनि गान्दु मेथाइ साहा लोंनायल' बबाव 2टासिम थानो हानो बिमा बुरैयालाय बोरैबाबा साननानै थाङो मोनसे जायो मोनसे
लोगोफोर बिदाखौ दसे फोरोंनानै आंखौ लादोंमोन मोनानि समावनो सियार बुद्रु लाबोनानै बेयावसो गेम आरोना हिन्दी कबिताखौ हारसिं फरायनायसो दिगदार जायो फार्स्टआवहाय सुर-बुर जालायलाङा बेस्रा ओमफ्राय नायदो मा जागोन बे बुहुमाव बिदिसो फरायनांगौ ओमफ्राय बिदि नङालै मा बेबादिनो आरोना आङो जि गोबाव बाहेरायाव लायखांबाय बिदाखौ एसे हारसिं फरायथ' होननानैहाय बेहाबो हिन्दी पएम सुरु-सुरुआव जाथाराना हाबफैबाय आङो बैसिनि बिमायंजों दसे थानायखाय दसेनो खारबोफाबायसो आं जि बोरैबा मोनबाय आरोना सनाफोर नानि नै गावासो फरायबाय आं मा होनबावनो खेला लोङादे लोगोफोर मिनिनायखायसो मिनिनाय बिराद खर' माथाय आंना खामानि होला आरोना सोरखौ सोर मा बुंबावनो मा खालामबावनो राहायानो गैला बिमाया राहायानो गैला आरोना अबस्थायानो गैला जोंना नों ओंखारा नानि नों ओंखारा नानि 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 नों ओंखारा ओंखारदो गबाय माबा गबाय माबा गबायनो थाद जेबो गवाखै लायथां माबा गबाय माबा गबाय बिथिं लायथां मोनानि हालत जब आती है कायल को ये दहलाती है सोर लांगोन बेखौ अबाय थांगोन बियो खेला नङा बे जोंनि बिजाब फरायनाय भिडिअ ससे होनाया सोनाफोर मैया मोनानिसोमोन आरोना ओमफ्राय आङो मैयानो माने एसे गोसोखांथि हिसाबै बुस्थुखौ क्लिप खालामनानै दोनदों आं होननानै जिहेतु सानसे फरायनो मोनखायाखै नालाय ओंखायनो बेखिनिखौ शेयार खालामदों आरोना खेला नङा खिन्थु सानना नायोबा बुहुत गाज्रि अबस्था जोंना बाट उफाय गैया थेवबो आं शेयार खालामबाय आरोना बेनिफ्रायहाय आरो भइस बिथाङाबो फैहां जाबाय सोरबा आगैमोना सोंदोंमोन गुमिया माला फैगोन होननानैहाय कालि फुजायाव बिराद गोसोखांदोंमोन आरोना आङो मोनसेबो फुजा मोनाखिसै बियो टारगेटखौ जोङो लादोंमोन सुटिखौ दोन्दोंमोन फुजानि थाखायनो लोखि फुजानिफ्राय कालि फुजासिमनि थाखाय सुटिखौ दोन्दोंमोन खिन्थु बे ट्रेनिं जाब्रबबायना पटकरिया ट्रेनिं जानायाव थांनांबाय ट्रेनिङाथ' फुरा मास मोनसे ओमफ्राय ट्रेनिं जोब्बा फैगोन होनदों सनाफोर सिन्था खालामनाङा मोनथिया बिथाङा मा मेला मोनजाबावगोनथाय राज मेलाफोरखौ मोनफैबा मोनफैथोंसै इसोरा मिलायहोनबा होथोंसै आरोना मोनसेसो लास्टआव बेस्रा आइखौनो होनबाय नों मा मेला मोनजाफैबावनो बिफा होनबाय माबा बे मेलाफोरखौसो रायखांलाबायबाय आरोना माने जों जायखौ फालन फसन माने थाङानो आरोना बेफोरखौसो बिदि मेला दंना होननानै माबा रायखांदोंमोन आं बावलायलांबायसो दङ फुजाया खिन्थु बिदि मेला जाया आरोना माथो होनबावनो बेस्रा बिदि होननानै गोसोखौ गोजोननाय लायाबालाय राज मेलाया एसे जोंना हरैहाय एसे जासाबो नालाय अमुकाव थांगोन ना मा सिन्था खालामदोंलाय होननानै रायज्लायफ्लायबाय आरो आं होनबाय नालाय नों गैबो गैया नालाय बिजिनियावबो आं थांनोबो गोसो जायासै थाङासैबो ओंखायनो होननानै आरोना दा सोनाफोर माथो खालामनो जोंनि जिबनालाय बिदिनोसै दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय